Laga Motu. औ मा अरखांलायखो? सब समावबो अमा राजा अमा राजा अमा राजा नुवाखै नामा आं मटु बाथलु नायनायखौ? आंनाथ' जेबो अरखाङाखै, नोंनासो मा अरखांबाय थायो, गोरलैफोर बायदि मथु फाथलु नायबाय थायो, कार्टुन नायबाय थायो। ओइ खर'आव मेलेम गैयै साला, मा बुंनाय जादों बेलाय? गोरलैफोराल' कार्टुन नायो? बे कार्टुनफोराव खालि गोरलै गथ'ल' ओंखारो नामा? गेदेरफोर ओंखारा नामा? बोराय बुरैफोर ओंखारा नामा? हा साला खोथा बुंनो फैदों, गोरलैफोराल' कार्टुन नायोनो। ओमफ्राय आथिमंगलाव थांनो गोनाङालाय माथो जाखो? बाजारबो खालामहैनांगौ। ओइ हांगोरमोनदि, आंखौ नों खर' जाफैबाय थानांला, मिथिबायना? बे हिनजाव जाथिफोरथाय दिमाग जानाय थै सोबनायल'खासो। गावबागाव हारसिं बाजार खालामहैथां, गावबागाव हारसिं आथिमंगलाव थांलै, आं फैसा हरगोन, थां नों थांबानो जाबायना। मानो आंखौल' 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 जेब्लायबो सान्थि दोनमारालै बे हिनजाव जाथिया। ओइ अमा फाग्ला, आथिमंगलाव कि सोरबा हिनजाव हारसिं थाङो नामा हौवाखौ गारनानै? ओमफ्राय आं हाबाखौ हारसिं जादोंमोन नामा? बेनिखायनो आं हारसिं थांनांगौ। मा होनखो नों? आंखौ अमा फाग्ला होनबाय नों? साला राजाखौनो होनफायाखै। आंनि मुंखौ गाबज्रिनोबा अमा प्लास राजा समान अमा राजा होननांगौ, मिथिबाय? अमा राजा। बेहाय दे अमा राजा, आथिमंगलावल' थांनो ओंखारदो। मानसिथ' मानसि लाजाखाया, गोसोमाथ' गोसोम, हराव गोरोबफ्लेलायो खोमसिजों। दा बायदियाव हस्पिटालाव गोलैना थानाय बेमारिफोरा, खमायाव थानाय बेमारिफोरा नोंनि बेबायदि महरखौ नुबा खमायाव थानाय मानसियानो थांखांफिननानै आरो थैफिनगोन, मिथिबाय? हाथाइखौ गुफुर नुनानै साला जखा गैया जेरैबो, गोसोमबानो गोसोम ओरैबायदि। आरो सानावलाय मा बेलाय? सानाव आखाइखिनिया गुफुर, मोखांखिनिया गोसोम। मालाया मोखांखिनिया गुफुर जानानै आखाइया गोसोम जाबा, बिना ह उल्थासो, मोखांखिनिया गोसोम, आखाइया गुफुर, जखायानो मिलाया जेरैबो। हाबाब हाबाब हाबाब, मारै दाखो भगबाना नोंखौ? भगबाना नोंखौ दानाय समाव थेन्थाव थेन्थावसो दादोंमोन खोमालै, बेनिखायनो मानसियानो जखायानो मिलायासै। नोंखौलाय अमा राजा, नोंखौबोथ' भगबाना दानाय समाव जौ फेनानैसो दादोंमोनदां, बेनिखायनो नोंनि आखलाबो बेबायदि थार ज'आ। थाद सुवाद हिनजाव। ए अमा राजा, जल्दि ओंखारदो, आं ओंखारनोसै हाथायाव थांनो। आं नोंखौ बारे बारे बुंगासिनो दं हांग्रोमोनदि, सोरखौबा लानानै थांफादोलै। ओइ सन्थ'लाखौ लानानै थांफा, सन्थ'लाखौ। सन्थलाखौबो नांगौबा लांफागोन, होमबाबो हौवा गोदानाबो थाफानांगौ ना। मानि बेलाय सन्थलाखौ आं थालाय मानो नांला लांनांगौ जाखो? ओइ ओइ, आंनि खर'खौ जाबाय थानांलालै, जि जायो जागोन। थां थां थां, हाथायाव हारसिं खालाम, थां। थांफाला आं नोंजों। ओरैनो आंखौ सिख्लाफ्रा नुबा मा सानगोन? हा, हिनजाव गोसोमजों बेरायबाय थादों होननानै एसे सानगोन आंखौ। थां थां थां, नों हारसिं थां, आं नांगौ फैसा हरगोन, थां। बिदिना नों अमा राजा बिदि? औ आं बिदि, आं बिदिनो। है बाल, हिनजावा न'आव थाबोखाबाबो जासैलै, आं हारसिं थानो। माथो हाबा जाखांनानै बोरैबा बोरैबासो जाजोबोलै। है, हाबा जाखांना लानानै जारला जाबायलै। थोद, थाबो हामगौलै न'आवनो। ओइ अमा राजा, बिहामजोसो खरस खालामफानांगौ मानांगौ, मा टिभि नायबाय थादों नोंलाय? हो, आथिमंगलाव गाबोन थांनांगौआ मा गोदाव सोराव खालामबाय थादों नोंलाय? हिनजावखौ लाबोबाय नांगौ होननानै दा जिम्मेदारिखौ उथायनो बादों हा? जावले आफा, नोंबो जावलाय जावख्लाय खालामबाय था। बे नैबे अमा राजाखौनो जायनो मोनो बेनो दामलांबाय था। थलना आङो, खामना आङो, खावांना आङो। बुंबाथाय खोथायानो फानसे बाराखा। गोख्रै गाबोननि थाखाय लाहार फाहार खालामदोसो, मिथिबाय? मेरे तो एल लग गए। आচ্ছা बमब्र, बै अख्राङाव हाथरखिफोरा अखाफोरफोरा मानो जोङोलै? आচ্ছা, मोनसे खोथा बुं, साइन्स लादोंना लायाखै नोंलाय? लायाखैलै आं साइन्स। आচ্ছা खोनासं बिदिब्ला, बै अख्राङाव थानाय अखाफोर हाथरखिफोरा सोरनिबा बिबौ, सोरनिबा बिबै, सोरनिबा बिमा, सोरनिबा बिफाब्रा, जायफोरा गोजौआव थानानै गाहायनि माने न'नि मानसिफोरखौ बोर सारस्रिहरो, मिनिहरोब्रा। नंमारगौ नामाब्रा? जोंहानि आयाबो बिदिनो बुंहरबाय थायो, हनै गोजौआव आबौआ नाहरगासिनो होननानै। ए अमा राजाया बहाबा गब्रायना दङ खोमालै अबेबा हाब्रुआव। नै फन फैदों। हालाव अमा राजा। ओइ सन्थला, बहा दंलै नों? नै आं बादुला बादुलि सगाव दं। ओइ सन्थला, थौ आतमंगलाव थांफानो। सोरनि आतमंगलालै? आरो सोरनि आतमंगला जानांगौ जाखोब्रा? हांग्रिमोनदिनिब्रा, हांग्रिमोनदिनि। मा नोंनि नङा नामा? ओइ, बेफोरखौ उनाव हिसाब खालामबाय था, थौ आंजों जौ होगोन आं नोंनो। होमबालाय दिलखौ पाक्का खालामबाय, आं थाङो थाङो, मोनजानांगौ मोनलोंगोनांगौल'सो नैबे सन्थलानो। देलै दे, मा जायो जा, थुसु थुसु जाहोथारगोन आं, गासो गासो जाहोगोन आं, जायखिजाया ओंखारल'। अके बस। आलै आसोल, जौ बेदरा लिंहरलायबाय नामा नोंखौ बहाबा फै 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 होननानै? जेराव खाजा दं, जेराव लोंनाय दं, बेयावनो सन्थला दं, मिथिबाय बमब्रमा? नै नंमारगौसोथ' आरो आं बुंनाया। अमा राजालै, अमा राजा गावनि आतमंगलाव थांनो लिंफादों आंखौ। सुवाद अमा राजाया थैनो रोङाखैना बियो दाबो आतमंगलावसो थांनो ओंखारबावदों। साला जोंनि दुमफाव आरो आंनि मोजां मोनलायनायाव सुजाना गसंथेग्राया। आरो बावदोंसो आं, नोंबोथ' खम नङाना नोंनो आसला आं साला नोंजोंसो रायलायफागासिनो आं बावनानै। दाबोर जेमोन ब्रा जानांसिगोनलै आङो, मा दसे दसेनो बावोलै। ओइ बमब्र' सालथे, बेफोरखौ साननाङाब्रा। नों दा मोनसे आनजादसो होनाय बायदि जादोंब्रा दुमफावखौ। मानो होनोबा दुमफावा नोंखौ अमानि थाखायसो मोजां मोनो, नङाबा मोजांखौनो मोना। नों मोनसे आनजाद मोनबायना। ऐ नंमारगौबो खोमालै, अमानि थाखायसो मोजां मोनदोंमोन आरो अमानि थाखायनो ब्रेकआपबो होबाय। बेयो नोंखौ थार मोजां मोनाब्रा दुमफावा। गारदोलै, बिदि सिख्लाया मेरलाखायदां। खबरदार सन्थला, दुमफाव बायदि सिख्लाया दुमफावाल' आरो गुबुन नैथि गैला। दुमफावखौ जेरक्स खालामबाबो कपि मोननाय नङा, मिथिबाय? दुमफावा दुमफावानोखा, बेबायदि नैथि रावबो गैला। बे फाग्ला बिदिजों जायो। ऐ जाम्बा मानसि। ओइ सानस्रि, थ' मम' जानो थांनि। आं बादोंहाय दुमफाव। ओइ जेबो जाया, थ' थांनि। जानांगौ, लोंनांगौ, थानांगौ, माथोखाय जिउ मोनसेल'सो मोनदों, बेयाव जायाबालाय आरो जानांगौ खिनांगौ, थु। आयौ, अमा राजालाय मा पान फन खालामदों आंखौलाय? हे दुमफाव। मा जाखो अमा राजा सथां फाख्रा? माबालै, आतमंगलायाव थांनो नांगौमोनलै नोंखौ, हांग्रिमोन दिनै आतमंगलायाव। ए, आथिमंगलाय हांग्रिमोन दिनैल' नामा, नोंनि नङा? आरो अमा राजा, नोंहा इसिबां गोहो आंनि अमा खावना जानानै आरो आंखौनो नोंनि खामानियाव लिंफिननो लाजिया नामा नों? ओइ नों फैयाबा सोमस्रिखौनो थिनहरदोब्रा। सोमस्रि आंनो फनबो थिखोआखै मानोबा, सोमस्रिखौनो थिनहरदोलै। ओइ अमा राजा, बारनानैसो जोहैसिगोन आं नोंखौ, मिथिबाय ना? दाखालि हिनजावसो बासायबाय नोंखौ, नङाबा नोंखौ उनगौमोन आं, मिथिबाय? आंनि नाम्बाराव फन हरनो इसिबां गोहो आरो सोमस्रिखौसो नांफागौनो बिजों। थांनाया नामा? नोंहासो हिनजाव लादों, नोंहासो थांनांगौ, जोंहालाय माबाले मिथिगौ? नोंहासो हाबा जादों दा। हो, फन दाहरसै आंनो। ओइ दुमफाव, मानो बिदिब्रा नोङो? दानो दिनैफ्राय आंनाव फन हरबा दिगदारसो दं नोङो, फनसेयावनो हाबनानै नोंखौ जोख्रुबहैगोन आं। आচ্ছা, बे आतमंगलायाव थांनानैलाय मा खालामहैनांगौ जाखो आंलाय? गामिनि रायजोफोरखौ मोजाङै जाहोनांगौ, लोंहोनांगौ आरो सेंग्रा सिख्लाफोरखौ मोजाङै बुजायनांगौ। जाहोनाय लोंहोनायाव आंबो थांनांगौ जाहैबाय, हांग्रिमोनदि हारसिं थांबाबोथ' जायोना। ए फाग्ला खर' एम्फौ गोनां, जेबोखौनो मानो बुजिनो नागिरा हा? बे नों हाबा जाबाय, हाबा जानायनि उननि खोथाफ्रानो बेलेग जाखायो, मिथिबाय? नोंनि गोदोनि सेंग्रा सिख्लानि सम बायदि मोनबावदों नामा? हा, हाबा जाबानो बोराय जायो नामा? बेथ' आरो हाबा जाबानो बोराय जायो, न'खर संसार दानांगौ मानांगौ। हाबा जाखांनायनि उनाव दुनियानो बेलेग जाखायो। नों सेंग्रा बायदि मोनना लाबावबा जागोन नामा गावखौनो? ओइ मानियालाय आं बे नेमखौ। है जाया बेफोरो, अमा राजानाव एप्लाइ जाया इयो। हाबा जाखांबानो बोराय जानाय, दासो देरफुदों आङो, हिनजाव लाबानो बोराय जायो। माथो बोराय जादोंलाय? माथो बोरायखौ नुवा आंलाय गावखौनो, दै गोदाव सोराव। सोबबागासिनो सोबबा जागोन, मिथिबाय? थोंबा थों, नङाबा बाथोनसो। नोमाखौलाय मा नंदों नोंलाय? आंना जाबाय अमा राजा, थुदो थांनोसै। ओइ नों सिगां सिगां थांग्रोलै, आं उन उन थांगोन। मा होनाय जादों बेलाय? अमा राजा, बिदि उन सिगां थांग्रो जालायो नामा? ज' थां। देलै दे दे, नोंसोरनिनो जै जाथों। ओइ आसोल अमा राजा, मा उन उनब्रा? आंखौ नांजाबाय थानाङालै, नोंसोर सिगां सानैबो सिगां सिगां थां थां, आं उन उन थांगोन। हिनजावा नोंनि, थाबायफानांगौ आं नामा? है नांगौबा लालै, दाबो लाजायो, जेबो मोनथारा आं। दाय साला सुवाद। आयु, हनै अमा राजामोन नङा आरो हौवा हिनजाव बहा थांनो नागिरदों बिसोरलाय? आतमंगलाव थांखि बे, आतमंगलाव थांनो होननासो बुंदोंमोन बियो। नै दानाबा दैब्रुआ दैलेया दैयानो ओंखारलायबाय। सानस्रि, नों जेबो सानाङा दे, नों अमा राजानि अनगा बिराद सुखुआव दं होननानै बेबायदि खिथिबानो जाबाय दे, दुखु खिन्थिथारनाङा दे, नङाबा अमा राजाया एकदम चान्स मोनलायगोन दा। लागावलै सन्थला सोमस्रिमोनसो हनै। अमा राजा, बहा थांनो नागिरदोंहाय? ओइ सन्थलाया माबा मोनसे खामानि दं, बेयावनो थांफानो नागिरदों जों। नङा माथो, आतमंगलायावसो थांनो नागिरदों जोङो। अमा राजा दाउलाया अमा सिखावा गावनि आतमंगलाखौनो थगायलायबावो। ओइ दुमफाव, आंनि हौवाखौ बेबायदि अमा सिखाव होनबाय दाथासै। हा होनगोन आं, माथो खालामनो नों? हा माथो खालामनो? सिखावनालाय सिखाव होनदों, ओमफ्राय हौवा सिखाव। आंलाय माने हौवा सिखाव जालाबायखो? ए जाबायलै, जाबाय जाबाय जाबाय, इसोरफोर जाबाय, जाथ'बाय दे। दा जोङो मा खामानि थांनो बेयाव थांनोसै नामा? उनावहाय जालायलायबाय थागोन दे, मा जायो दे, दा जों थांग्रोनोसै। नुवाखै आंखौ हौवा सिखाव होननानै बुंदों, जेन आं हौवासो खावदों आरो। ओइ बालफोर, बहा थांनो नागिरदों थांबानो जाबाय, बेयाव जोंजों नांलायफाबाय थानाङा। जों नांलायाखैथ', जोंहा जि लामाजों थांदों बे लामाजों थांखागोनखा, नोंसा बुंलायनो दरखार गैयाना। ए एन्जर इंगिनिनिनो खोथाया माथो नो टेव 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 टेवथारहाय, खेबसे फु होनगासिनो उरायलांगोन मानसियानो। नोंलाय मोदोम गिदिर लानानैलाय माथो उख्रायनो हाखो? मा? नायनो नामा नैबे दुमफावा मा उख्रायनो हायो, नायनो नामा? ओइ नाङा दुमफाव, हामा। जाबाय जाबाय। ओइ सन्थला, हांग्रोमोनदि, थांग्रोलाय नोंसोरो, इसोरजों एसे रायलायनि आं। थाब थाब फै दे, आंहा थाब थांनानै जाहैनांगौ लोंहैनांगौ। आरो आच्छा अमा राजा, नोंलाय मानो थालांखो? माने बेबायदि आतमंग्लानि जेबो एक्सपिरियेन्स गैयालै, बेनिखायनो नोंसोरखौ लांफानोसैब्रा। थुदुब्रा नोंसोरबो। अमा राजा, मा गोसो लानानै हाथाय खिथिखो नों? नोंनि गोसोआ एसेबो दुखु मोना नामा? नैबे अमा राजा दुखु मोननो रोङालै, अमा राजा मानसिफोरखौ दुखुसो होग्रा। अमा राजा मालायनि गोसोखौ दुखु होनानै मोजां मोनग्रा, नोंखौ गारनो गैला आं एबारबा हले, एनिबा हले नोंखौ आं गारनायाव गैया। अमा राजा, नोंखौ आं दिनै मा खालामो नायनो। ओइ दुमफाव, हौवाफोरखौ बेबायदि जोनो हामालै, फोरासे खाथिनांगौनो, मिथिबाय? नों जि फाखन मारिया माने दिनै आंनाव सलिया, मिथिबाय? नै ला। आइदलै, मैदेर बिमाया गानाय बायदि मोनखाबाय दै दुमफाव। लाबाव। ओइ ओइ, मोदोमाव बोरै गासिनखोब्रा नोंलाय? नै लाबाव, जाबायसै दुमफाव, जाबाय एसे, दासानसै बुथों एसे। सना दुमफावखौ एसे बादा होदो। खबरदार समस्रि, दिनै नोंबो आंनि खामानियाव हेंथा नाङा दै। अमा राजा, लाबाव। यो, खि गोरलै ओंखारसैलै, होगार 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 ओंखारदोलै। खिथिखोना खिखो? आय' आय', आं बुंखाबाय, आय' आय' आय', खि गोरलै ओंखारलायनाय बुबायलाय नों दुमफाव आंखौ मानो बिदि जोग्लिखो? अमा राजा, सासोबायना? आय आय, आखाइखौ दानस'खांनायनि उनावहाय सादों नामा होननानै सोंबा जागोन नामालै सोमस्रि? ओइ सोमस्रि, बिनिफ्राय गोजानाव।